যেহেতু WPT নিচিঙত মানে স্কুল বিল্ডিং আৰু মাৰ্কেট সাইড বিডি খুলিবাय बेवहाय आं MLA जानायनि उनाव बे मोननै स्किमखौ होदोंमोन मोनसेया जाबाय स्कुलाव कनफारेन्स हल आरो मोनसेया जाहैबाय मार्केट सेट आरो जितु मार्केट सेटआ इनडोर आरोखि न' सिङावनो माने जाबाय थानाय अखा बांखाबाबो जाहाथे प्रब्लेम जाया आरो एसे सेफ्टि सिकिउरिटि माने मोनायाव बुस्थुफोरखौबो ताला मारिनानै थांनो हानाय बे रोखोमनि दा बे सम्पूर्ण जाबाय आरो बेखौ दिनै बेखेवनायनि हाबाफारि लादों गुबुन गुबुन गोबां हाबाफारिजों लोगोसे बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो दिनै नुफैनानै मोजां मोनबाय बे न'नि माने जितु स्ट्राक्चार लुदों बेवहाय ठिकादारफ्राबो खूब मोजाङै मेनटेन खालामदों आरो बे मोनसे मा होनो मडार्न जितु डिजाइन बेजों खालामदों जेराव टाइल साइल सब होनानै जितु गामि एलेकायाव बे स्टेन्डार्डफ्राव खालामनाय जायामोन आरो फिनिशिंफ्रा मोजां जाजोब्बाय आं सान्दों बेफोरजों जोंनि बे जायगायाव फिसा फिसौ जितु बेपार खालामनाय आरो जायगानि सक हिसाबै जिखिनि नांगौ बे एसेब्लाबो सुफुंगोन बे नांगौथिखौ बाखि जों बेलासियाव नुबाय जे आइजोफोरनि जौगानायनि थाखाय जिहेतु BJP सरकारा गोबां बेबायदि मावथांखिफोर लाबाय दा बेबायदि मार्केट सेटआव जुदि स्पेसियेलि आइजोफोरनि थाखाय बेबायदि राहा खालामनांगौ आं दिनै खावलायदों जे आइजोफोरखौ आवगायनानै फैनो थाखाय जे बायदिसिना निगाजि भाबै बेवहाय जाहाथे बिसोरो माने मा होनो बिदिखौ दखान होनो हायो जि जोमनिफ्राय लानानै माबा मोनसे आसार माबा मोनसे हेबनाय मानाय बेग टेगनिफ्राय लानानै बिसिनि देलायनाय आरोबा मानसिफोरनि सानफ्रोमबोनि जिउआव नांगौ जायफोर मैगं थाइगंनिफ्राय लानानै गासिबो बेफोरखौ जाहाथे होनो हायो आरो हागौमानि आइजोफोरनोनो प्रायरिटि होनांगौ होननानै आं बुंदों कमिटिखौ हायोब्ला आइजो हाथायानो जाथों गतिके बयबो आवगायबोयोब्ला आं सानो बेबो असम्भब नङा जानो हायो मोजां सम दिनै बे मोजां समाव जोंनि डाकवा हाई स्कुलाव मोनसे WPT निफ्राय अनारेबल स्पिकार बिश्वजित दैमारि सारा मोनसे ग्रान्ट होदोंमोन मोननै क्लास एडिशनेल रुम बेखौ जों कनफारेन्स रुम महरै दिनै बानायनानै बेखौ दिनै बिथाङा इन'ग्रेसन खालामनो फैबाय आरो बिनि थाखाय बिथांनिसिम थोजासे साबायखर खुलुमनाय थेंक इउ बावनाय थाबाय जोंनि बे ग्रेटार एरिया डाकवा हाई स्कुल डाकवा मौजानि मादाव बिथाङा जे एसे बरिया मोनसे कन्ट्रिबिउट खालामबाय बिनि थाखाय आरो सरकारनिफ्राय जिबायदि जों मदद मोननांगौ बेखौ जाहाथे इन फिउचार मोननो हायो बिनि थाखायबो जों बिथांनि सायाव जाहा आस्था दङ आरो आसा खालामो जों परबर्ती समायावबो बिथांनिफ्राय बायदि बायदि जाबायदि मोननांगौ बेखौ जों नांगौखिनिखौ जों मोननो हागोन बेखौ जों हास्थायो जेहेतु डाकवा हाई स्कुल माने हायर सेकेन्डारिसिम माने बेखौ डेफिनेटलि हायर सेकेन्डारिनि थाखाय बिनि आगोलाव जोंनिया MLA बायदिआ जोंनो रुम होना दोनखायो खालि डिपार्टमेन्टआ बे बिद्यालयखौ जुदि हायर सेकेन्डारि हिसाबै लिस्टेड खालामबानो बेयो क्लास लानो थाखाय थाबैनो बे सम्भब जागोन आरो इजि जागोन बे मथा मथि दंखायो इनफ्रास्ट्राक्चारा जोंनियाव अके बिनिख्रुइ बांसिन एडिशनेल जिखिनि जों मोनो बेखौबो जोङो बायदि बायदि मोजां खामानियाव बाहायनो सम्भब जागोन आरो बेखिनियानोसै এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে ডাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰৰ ডাওহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে দুটা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে আন এটা ভাল বিকল্প হল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে